हामबाय नर जतन आंखाय डॉक्टर रति मोहन त्रिपुरा आं साउथ पिलाक डिस्ट्रिक्ट नि भारतीय जनता पार्टी नि वाइस प्रेसिडेंट तंमाने ताबुक आं तिनि सिमनि त्रिपुरा मुथा पार्टी नि वारियात अंशना तामनि बागै त्रिपुरा मुथा हामजागै फायमानि कलेखे त्रिपुरा मुथा न चाजang माने एकtai कारण तामनि बागै हिंकिया जिनि बरकने एक्जिस्टेंस जिनि एडिशनाव जदि बाजायना हिंकिया त्रिपुरा मुथा न जों खायना नांनाय अबनो वानसु ताइ कोनो मुंसै ताकतो नो आमसायाव गोबां मा दं बिजेपि खाय दंनाय र बंनुला ताम सामु दं बरकनबो सानाय ताबुक जे सिचुएशन जों पार्टी तो जतन जाने जाने हामजागमा दं फियाबा एडिशनाव बाजायना बागै जों ताबुक महाराजाना लगेरिना नांनाय अब बागैनो आंबो फायमाने जे महाराजाना लगेरिना नांनाय अबनो वानसु फायमाने ओके